Hello guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव गासैखौबो बरायबाय। लोगोफोर आं दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। ओमफ्राय आंथ' जेरावबोथ' थांनाय जाखाया नालाय, ओमफ्राय बेरायनायबो भिडिअ लाबोनो हाया, जेरावबो थांनाय जाया, ओंखायनो न'आव थानानैनो संनाय जानाय मावनाय दांनाय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसाबो आरोना आङो। ओमफ्राय दिनैबो मोनसे आङो रेसिपि लानानै फैलायबाय। ओमफ्राय दिनै आङो नाजों दालि संनो नागिरदों आरोना। ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलायनोसै लायो आङो। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै जोबजासिम नायलांदो। ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ नायनायजों लोगोसे अननानै लाइक खालामना होब्लानो जाबाय आरो मोजां मोनोब्लाथाय शेयार खालामना होब्लानो जाबाय। थ' बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना, नायलांबाय थादो। दालि दखाननिफ्राय लायदो आरोना, फसे बोथिसेल'सो जायो आरोना। नैबे ना फिसा फिसा लाखिदोंमोन आरोना दहाय, ना फिसा फिसा। ओमफ्राय बेखौनो दालिजों संनो नागिरदों आङो। हालदै होरि सायनानै हालदै होरि फोननानै दोनखाबाय, ओमफ्राय एवफ्रामनांगौ। नायलांबाय थादो आरोना लोगोफोर भिडिअखौ। आं संनो स्टार्ट खालामसै। ओंखायनो दालिखौ कुकाराव रुग्रोनोसै आरोना, थाव सेरखानानै कुकाराव होनोसै। थाव होबाय, दालिखौ सेरनोसै। पियाज बरिया रुइबाय। जा आराम जाखाबाय आरोना, मोथो रुइजोब्बाय। गोबाव गाबहोखादो नालाय आङो, गोबां गाबहोदो। नै ओंखामाबो मोनबाय। नै एवफ्रामखांबाय।
नै जाबाय आरोना दालिया लोगोफोर बरिया जाबाय संख्रिबो सानायखाबाय आं खांनोसै बाथोन देनोसै ना गोरान बाथोन जाब्रां नै मोनजोब्बाय लोगोफोर जानांगौसै आरोना लोगोफोर ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय जाखांनानै सिलिखा जादो माया सिलिखा नै लोगोफोर ओंखाम जाखांबाय आरोना ओंखाम जाखांनानै सिलिखाबो जाबाय ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव बानायला ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'बाय ओमफ्राय नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावसिगोन भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय